खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबि बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन। बिटिसि बिसायख'थिनि सिगांनो बिटिसिआव हिंसायारि जाथाय UPPLनि मावथिया BPFनि मावथिखौ गाज्रियै बुनायनि अजद जायनि जाहोनाव देहा फाहामसालियावबो फाहामथाय लानो गोनां जादों बुजानाय सुबुङा उदालगुरिनि हावरागुरि दुम्रुगुरियाव जादों बे बुनाय जाथाया UPPLनि मावथि सुरेश बसुमतारिनि सायाव बुनायनि अजद फैदों। ओजोंहाय बुजानानै जोखोम जादों BPFनि मावथि बिरेन सोरगियारिया फोरमायथिनाय बायदिब्ला दुम्रुगुरियाव जानाय बाथौ फुजायाव खुंफुंनाय फांसननिफ्राय न' फारसे फैबाय थानाय समावनो बे जाथाया जानो मोन्दों। अब्ला हरनि 10:30 जाबायमोन। बे समावनो न' फारसे फैबाय थानाय समाव सुरेश बसुमतारिया खोमसिनि खाबु लानानै उननिफ्राय गनजों खर'आव बुदों आरो गिदिंनानै नाहरनायाव मोखाङावबो बुदों जायजों गाज्रि जोखोम जानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। जाथायखौ लानानै पुलिस थानायावबो एफआइआर होनाय जादों आरो बुग्रा सुबुंनि मुंखौबो मख'नाय जादों, नाथाय दिनैसिमबो पुलिसा बेनि सायाव जेबो राहा लायाखै होननानै फोरमायथिदों BPFनिफ्राय। जायनाखि 16 जानुवारियावनो एफआइआर होनाय जादोंमोन आरो बुग्रानि मुंखौबो मख'नाय जाखादोंमोन, नाथाय प्रशासना दिनैसिमबो जेबो राहा लायाखै। बेनिखायनो बेयाव UPPLनि दैदेनगिरिफोरनि सोमोन्दो दं जानो हागौ होननानै बुंथियो बिथांमोनहा आरो प्रशासना जाहाथे दायनिगिरिनि हेंथा थाबैनो राहा लायो बेनि थाखाय दाबि दैखांनायजों लोगोसे रायजो राजाफोराबो जाहाथे बिजिरलायो बेनि सायाव खावलायो, नङाब्ला BPFआबो जिरायनानै थानाय नङा होननानै बुंथियो BPF दोलोनिफ्राय। खारबाय थानाय ट्रेनाव गिख्रंथाव जाब्रबथाय। खारबाय थानाय ट्रेनाव अर खामनायनि गोरोन्थि खौरां गोसारनायनि थाखायनो ट्रेननिफ्राय बाज्रुमनानै 2 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। महाराष्ट्रनि जलगांव जिल्लानि सिङाव थानाय पाचोरा स्टेशननि साखाथियाव जादों बे जाथाया। लखनौ मुम्बाइ पुष्पक एक्सप्रेसआव जादों बे जाथाया। रिपर्टनि बायदिब्ला रेलगारिखौ लाखिनाय समाव रेलगारिनि ब्रेकआव जेंना थानायनि थाखाय रेलनि साखायाव अर नांदोंमोन। बेखौनो माखासे दाब्बानि सुबुंफ्रा गोरोन्थि खौरां मोनदों। रेलगारियाव अर जोंनायनि गोरोन्थि खौरां गोसारदों जायनि जाहोनाव सुबुंफ्रा गिनानै ट्रेनखौ बोदोंमोन आरो जाय जेरै हागौ एरै रेलगारिनिफ्राय बाज्रुमदोंमोन। बेयावनो उल्था फारसेनिफ्राय जोबोद गोख्रैथिजों फैनाय कर्नाटका एक्सप्रेसआ सुबुंफोरनि साजों खारलांदों जायनि जाहोनाव 12 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। बे जाथायनि सायाव दासिम नायबिजिरनाया जागासिनो दङ। महाराष्ट्रनि जलगांव जिल्लानि सिङाव थानाय पाचोरा स्टेशननि साखाथियावनो जानो मोन्दों बे गिख्रंथाव जाथाया। बिटिआर गोरोबथाव थानाय दफा बायदियै बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ गोरखा हारिनि थाखाय गोरखा भवन लुनो अन्थाइ खाम्फा गायसननायखौ बेखेवदों। चिराङाव 9,60 लाख रांजों गोरखा भवन आरो कालचारेल सेन्टार लुनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ बेखेवदों प्रमद बर' बिथाङा। प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सोरखाराव गोरखा हारिनो प्रटेक्टेड क्लासबो होनाय जादोंमोन, जायखौ लानानै हेंथाबो होदोंमोन ट्राइबेलनि माखासे आफादफोरा आरो बिटिसिआव गोरखा हारिनो प्रटेक्टेड क्लास होनायजों 6 शिड्युलनि आयेनखौ सिफायनाय जादों होननानैबो बुंथिदोंमोन। ओजोंहाय गोरखाफोरनो बिटिसिआव प्रटेक्टेड क्लास होनायाव जेबो हेंथा गैया होननानै हाग्रामा महिलारियाबो बिबुंथि होदों। गोरखाफोरनो प्रटेक्टेड क्लास होनायजों 6 शिड्युलनि आयेनखौ सिफायनाय जादों होननानै बुंनायनि सायाव प्रमद बर' बिथाङा फिननाय होदों। बिथाङा बुंथिदों दि दासिम आयेननि उल्था जेबो खामानि मावाखै, बयबो हारियानो मोनथाय दं होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे गोरखा भवन आरो हारिमुआरि रिसार्च सेन्टार लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवनायनि सायावबो प्रमद बर'आ बुंथियो दि बड'लेण्ड सोमावसारनायाव गोरखाफोरा जोंखौ मदद होदोंमोन। हाथियारजों सोमावसारनायाव आरो सुबुं खुंथायजों सोमावसारनायाव गोरखाफोरा मदद होदोंमोन। बेनिखायनो अननायखौ दिन्थिनो थाखाय बिथांमोननो 9,60 लाख रांनि गोरखा भवन आरो कालचारेल रिसार्च सेन्टार लुनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ बेखेवदों होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। गाज्रि रिल्स भिडिअ बानायोबा सांग्रां जा, नङाबा नोंथाङाबो समाजजों साजा होजानो हागौ। नंगौ, जों मोनसे मोजां समाजाव थानो लुबैयो जाहाथे जोंनि उन जोलैफोराबो गाज्रि लामाजों आगान सुरा। बेनि थाखाय समाजानो जेब्लाबो गोख्रों जानो नांगोन। गाज्रि रिल्स बानायनायनि बेलायावल' नङा, जौ जुवा बेफोरनि सायावबो जोंनि समाजा गोख्रों जानो नांगोन। मानोना गामि ओनसोलफोराव जौ जुवाजोंबो न'खर आरो समाजा गोबां गुबुंले जायो आरो जौ जुवानि थाखायनो जेब्लाबो उन जानानै जों थालांनो गोनां जायो। बेफोरनि सायावबो समाजा गोख्रों जानो नांगोन। गाज्रि रिल्स भिडिअ बानायनायनि थाखाय क'क्राझारनि गसाइगावआव एबसुनि दैदेननायाव गामिनि रायजो राजाफ्रा मिथिं खुंदों सासे बिहामजोखौ आरो उननि समाव जाहाथे गाज्रि रिल्स भिडिअ एंगारबावा बेनि थाखायबो निमाहा बिहोदों। दायनिगिरियाबो गावनि दायखौ
गनायनानै उननि समाव बेबायदि खालामला होनानै समाय लादों आरो सानस्लाब हायैयाव बेफोर गोरोन्थिखौ मावफ्रांनायखौ सिमान लानानै उननि समाव गाज्रि रिल्स भिडिअ बानायबावोब्ला साजा होनो हागोन होननानै निमाहा बिदों बिहामजोआ। मोब्लिब बिफाननि गोरोन्थिनि थाखाय मोब्लिब बिफानाव मावनाय सासे मावथिनि जिउ खहा। उदालगुरिनि नयन प्रसाद हराभाया मोब्लिब बिफाननि गोरोन्थिनि थाखायनो अबथिरायै जिउ खोमानो गोनां जाबाय। जाथायखौ लानानै नखराव दुखुनि थासारि। नखरनि सोद्रोमाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला नखरनि गोनांथिखौ सुफुंनो थाखाय नयन प्रसाद हराभाया भारतीय सेनानि मोननै मोनथाम आनजादबो होनानै दोनदोंमोन आरो बे समाव सासे थिकादारनि सिङाव मोब्लिब बिफानाव खामानिखौ मावगासिनो दंमोन। नाथाय मोब्लिब बिफाननि गोरोन्थिनि थाखायनो बिथाङा जिउ खोमानो गोनां जाबाय। बिथाङा जाय मोब्लिब खुन्थियायाव गाखोनानै खामानिखौ मावदोंमोन बे पेजआव मोब्लिबखौ दाननानै हरबाय होननानै मोब्लिब बिफाननिफ्राय बुंथिदोंमोन। नाथाय बे पेजनिखौ दानालासे गुबुन पेजनिखौसो दानदोंमोन, जायनि जाहोनाव नयन प्रसाद हराभाया मोब्लिबजों बोगथाबजानानै अबथिरायै जिउ खोमानो गोनां जादों। नखरनि बिथाङानो सासेल' रां आरजिग्रामोन, बेनिखायनो सोरखारा जाहाथे अनसुंथाइ होयो बेनि थाखाय खावलायदों। बिटिसि सोरखार आरो आसाम सोरखारा जाहाथे बिथांनिनो फंबायनो थांनानै थानायनि मोनसे राहा खालामनानै होयो बेनि थाखाय दाबि दैखांदों। जों जेसेबांखि अख्राङाव सौहैया मानो मिथिंगानि सेराव जों अराय गेजेन। बेनि बिदिन्थि महरै आमेरिका हादर, जाय हादरा बुहुमनि मादावनो गोहो गोरासिन हादर, गोसो जायोब्ला गासैबो खामानिखौ मावनो हायो आमेरिका हादरा। नाथाय मिथिंगानि सेराव जों जेब्लाबो गेजेन। एसेबां गोहो थासेयावबो जों आमेरिकानि लस एन्जेलिसआव नांनाय अरखौ दिनैसिमबो खोमोरनो हायाखै। बार बारनायनि जाहोनाव अरा गोसारलांबाय थादों, जेराव अर खामनायजों गोबां सुबुङा दासिम जिउ खोमानो गोनां जाबाय आरो कौटि कौटि रांनि धोन सम्पति खहा जादों। 33,000नि गोबां सुबुंफोरखौ रैखाथि गोनां जायगायाव दोनहरनाय जादों। अरखौ खोमोरनो थाखाय गोबां नाजादोंब्लाबो अरखौ दिनैसिमबो खोमोरनो हायाखै। 2025 मायथाइया जेन खोमसि लानानै फैदों जोंनि थाखाय। 2025 मायथाइनि जागायजेननायावनो मोनफानि उनाव मोनफा गेदेर गेदेर जाथायफोर जादों। लस एन्जेलिसआव नांनाय अरखौ खोमोरनो हाथ'यै समावनो चाइनानि तिब्बतावबो गिख्रंथाव बांग्रिं मावदों, जायजों दासिम सा 126 सुबुंनि जिउ खहा जादों आरो सा 338 सुबुङानो जोखोम जानो गोनां जादों। बेनि अनगायैबो 27,000नि गोबां न' बां बिल्डिंफोरा बायग्रेबदों। बेनि अनगायैबो इन्ड'नेसियावबो गिख्रंथाव दैबाना जादों। दासिम गासै 19 सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबाय आरो गोबां सुबुंफ्रानो दासिम गोमानानै दङ। 300नि गोबां सुबुंफोरखौ रैखाथि गोनां जायगायावबो दोनहैनाय जादों। गोबां अखा हानायनि जाहोनावनो मेइन आइलेन्ड जाभायाव गोबां दैबाना जादों। जाभा आइलेन्डनि गंगु गामिफ्रानो बे समाव दैनि सिङाव दङ। गोबां गामिफोराव हा गिसिगानाय जाथाय जादों। आबाद फोथार बा लामा सामाफ्राव हा, अन्थाइ, दै आरो दंफां बायसिननायजों बुंफबदों। दालांफोराबो बायफ्लेनानै थेर बेथेर जादों बा दैजों बुखारलांनायखौ नुनो मोननाय जादों। गोबां खुवा खुनायनि थाखाय रैखा खालामनाय हाबायावबो गोबां जेंना नुजाथिदों होननानै फोरमायथिदों आरो दासिमबो इन्ड'नेसियायाव गोबां अखा हानाया जागासिनो दङ। नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा? जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी। बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' एसआर आरपिसि आरो दिल्ली जिएनसिटिनि बारग' आइ कनसालटेन्ट। डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन। लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन, जेराव जेबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव। फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव। माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। खौरां फोजोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।